जोंहा दाख्लै थांनाय जिथु 27 तारिखआव पिएमबि जिरायदोंमोन बे पिएमबि जिरायनायाव मोनसे डिसिसन जादों जे 27 तारिखनिफ्राय 30 तारिखनि गेजेराव टिकेटआ होगोन बे लेखायैनो दिनै जोंहा जोंनि बिपिएफ दोलोनि समर्थकफ्रा फैनानै आंनि न'आव जमा जादों मानो होनोबा आंबो सासे टिकेट दाबिदार बिपिएफ दोलोनि आरो आंखौ मोनगोन होननानै फोथायनानै दिनै जोंहा जोंनि दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि समर्थकफ्रा फैनानै आंनि न'आव नुजाफैदों आरो बेयाव बेसेबांसो माने टिकेट दाबिदार दं सानै दं अनसुमै बर' आरो आं नोंथाङा टिकेट मोनगोन होननानै कनफार्म मानो नङा आंखौ 3.5 बोसोर 4 बोसोर सिगांनिफ्राय सारा दायथ' होदों समस्तिखौ हमथानायाव बे लेखायैनो आंबो समस्तियाव दायथ' लाबाय थादों आरो लोगोसे सारा दायथ' लानायनि सिगां आंखौ बुंदोंमोन जे मसलपुर समस्तियाव मोनगोन होननानै बे आरो जुदि नोंथाङा टिकेट मोनोब्ला देरहानाय रोखा मानो रोखा नङा जानो थांनाय एमपियावनो जों फेजेनदों एलायन्सखौनो जों सिंगेलैनो फेजेनदों एबारबो देरहानाय रोखा बे आरो खोथाया नोंथाङा टिकेट मोनोब्ला रायजोनिसिम मा इसुफोरखौ लानानै थाङो जोंनि इसुआ जाहैबाय बेखार समस्या जोबनांगौ डेभेलप जानांगौ सान्थि थानांगौ रायजो राजाफोरनि गेजेराव ओनसोला डेभेलप जानांगौ बे आरो जोंनि लाइमोनफ्रा साखरि बाखरि मोननांगौ बेखार जेंनाया जोबनांगौ बेखिनि आरो नोंथाङा हाग्रामा महिलारिसिम नोंथांनिसिम टिकेट होनांगौखौ माने नोंथाङा खावलायो आंथ' सारनि सायाव आंहा बिसास दं खारन सारा जि खोथा होयो लाखियो बेखिनि आरो खोथाया आंना